खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनायनि लाग्रोबबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोबां समफोरावनो बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरखौ राजखान्थि फोथाराव फैनानै गावबागाव दोलोखौ अनसायनानै जगदान जाफैनाय थामहिनबा जइन जानायफोरखौ नुनो मोनबोबाय थादों। माब्लाबा BPF पार्टियाव जइन जानाय, माब्लाबा UPPL, माब्लाबा BJP पार्टियाव आखाइ हमहैनाय नुनो मोनबोबाय थादों। बेबायदिनो बे खेबाव फिन आरोबाव BTR नि EM राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव सासे बर' आर्टिस्टजों लोगोसे गासै 650 BPF, XBLT, APB आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय UPPL दोलोआव आखाइ हमो। बेबायदिनो थांनाय सानखालि बर'नि फावखुंगुर नेरसोन बसुमतारियाबो प्रमद बर'नि नुजाथिनायाव UPPL पार्टियाव जइन जायो। बे बेलायाव नोंथांमोना माबाफोर बुंनो सानो नामा? नोंथांमोना बर' सावथुन मुलुगनि महरगिरि आर्टिस्टफोरखौ राजखान्थियाव फैनायखौ गनायजाथाव होनना सानोना? बेनि अनगायैबो बर'नि गोबां फेस्ला फावखुंगुर आरो माखासे गोबां देंखोगिरिफोरखौबो जेखिजाया पार्टियाव जइन जानायफोरखौ नुनो मोनबोबाय थादों। नैथि खौराङाव दङ बे समाव UPPL नि मददगिरिफ्रा जौ लोंनानै दावराव खालामना BPF नि मददगिरिफोर मेल खालामनायखौ बन्द खालामनो नाजानायखौ नुनो मोनदों। BTC आव बिसायख'थिनि दुंहाव बार बारदों। बे समावनो राजखान्थि दोलोनि गेजेराव नारा नाथा नाजानायखौबो नुनो मोनदों चिराङाव। मख'नो गोनांदि 14 नं चिरांदुवार समस्तिनि 3 नं दिबितला गामियाव सोमजिदों दावराव दावसि, जेराव UPPL दोलोनि मददगिरिफोर फारियै उइलसन हास्दा, रानु किस्कु, सत सुरेन सुनिल, हेनब्रम, रबिराम टुडु आरो सोमन ममुआ जौ लोंनानै रायजो राजाफोरजों सावरायनाय समाव सोमेश्वर मार्दिनि मेलखौ फैमाल खालामनो नाजायो। UPPL नि मददगिरिफ्रा जौ लोंना दावराव दावसि खालामनानै BPF नि मददगिरिफोर मेल खालामनायखौ बन्द खालामनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। BTC आव बिसायख'थिनि दुंहाव बार बारनाय समावनो राजखान्थि दोलोआ नारा नाथा नाजानायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनां बाथ्रा दि 14 नं चिरांदुवार समस्तिनि 3 नं दिबितला गामियाव सोमजिदों दुंहाव थासारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला UPPL नि मददगिरिफोर फारियै हकमा हास्दा, रानु किस्कु, सत सोरेन, रबिराम टुडु, सनम बिथांमोना सोमेश्वर मार्दिनि मेलखौ फैमाल खालामनो नाजादों। थामथि खौराङाव दङ थारैनो BTR नि हाग्रा बिफाननि EMआ गुन्दागिरिफोरखौ सामलायमारो नामा? बिथांनि अर्डाराव थारैनो मानसि गावथारनाय जाथायफोरा जाबोदों नामा? दिनैनिफ्राय थांनाय गोलाव बोसोर 10-11 बोसोर सिगां रनजित बसुमतारिया जि बिदायखौ मानसि गावथारनो थिनदोंमोन नामा? जेराव सासे फरायफुबाय थानाय लाइमोनखौ गाग्लोबनानै गावथारदों होनना थांनाय माखासे सान सिगाङाव गोबां समाजारि बिजोङाव सावरायजानायखौ नुनो मोनदोंमोन। पेरेंगानि सायावबो दावराव देखेब नार्जारिया माखासे बाथ्रा बुंथिदों। थांनाय सानखालि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला पेरेंगाया सासे क्रिमिनेल, मानसि गावथारनो थिननायनिबो बिथाङा रेकर्ड दं। बेबादि थाग्रा जायगायाव जेब्लायबो सान्थि फैनाय नङा। बेबादि सुबुङा सोरखौबा गाग्लोबनो थिनगोन, सोरनिबा मटर बुफायनो थिनगोन, गुन्दागिरि खालामनानै दोनगोन, बेबादि बुङो दावराव देखेब नार्जारिया। गसाइगावनि कसुगावआव BJP दोलोनि जयनिं हाबाफारि। कसुगाव बियाबाव BJP दोलोनि बिजाथि महेश्वर ब्रह्मखौ देरहासार खालामनो थाखाय लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारबोदों कसुगाव बियाबाव आरो BJP दोलोआ मैखोमै खामानि मावगासिनो थानायखौबो नुनो मोनदों। बेबादिनो मैयाबो कसुगाव मण्डल BJP दोलोनि मावखुलियाव BJP दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जालाङो। बे जयनिं हाबाफारियाव आदिबासि हारिनि गोबां रायजोफोरा गुबुन गुबुन दोलोफोरखौ एंगारनानै BJP दोलोआव आखाइ हमफैदों। जयनिं जानाय रायजो राजाफोरखौ आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंगाला बाहागो लानानै बरायनानै लादों। नेपालाव जेनेरेल जेडनि दैदेननायाव हिंसायारि सोमावसारनायनि जाहोनाव गोबां बिबांनि जोबथेसालियाव थानांनाय सुबुंफोरा जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोदों, जेराव गासै हादोरनाङैनो खमैबो मोन 7 जोबथेसालिनिफ्राय 7,000निबो बांसिन कैदिफोरा खारखोमानो गोनां जादों एबा खारखोमानानै दं। गोहोम गोग्लैनाय जोबथेसालिफोरनि गेजेराव दङ रडहाटनि गौर जोबथेसालि, बादजाव जोबथेसालि, जालिसर जोबथेसालि, जुमला जोबथेसालि, तुलसीपुर जोबथेसालि, कैलाली जोबथेसालि आरो काठमांडूनि सेन्ट्रेल जोबथेसालिबो दं, जेराव बेफोर जोबथेसालियाव थानांनाय दायनिगिरिफ्रा दायो खारखोमा जोब्बाय। गौर जोबथेसालियाव गासै कैदिफोरा खारखोमालांदों होनना मिथि मोनदों। गासै 5,077 कैदिफोरनि गेजेराव 576आ खारखोमाबाय। जलेश्वर जोबथेसालिनिफ्राय खारखोमालांदों आरो माखासे रिपर्टनि बायदिब्ला गुबै अनजिमाया 900निबो बांसिन जानो हागौ।
नेपाल आर्मिया बिरगन जोबथेसालियाव हाबनो नाजानायनि उनाव गावसोरनि आवथायाव लादों। फारसेथिं सोमावसारगिरि आरो पुलिसनि गेजेराव दाङाबाजियाव सरलाही जिल्लानि मलंगवा जोबथेसालियाव अर सावना होनायखौबो नुनो मोननाय जादों। दावराव दावसिखौ सामलायनो थाखाय हादोरनाङै कारफिउ लानाय जादों आरो आब्रुथिखौ लाबोफिननो थाखाय रैखाथि हान्जाफोरखौ थिसननाय जादों। थासारिया दिदोमथि गैयै आरो मावख'गिरिफ्रा खारखोमानानै थानाय कैदिफोरखौ हमनो थाखाय खामानि मावगासिनो दं होनना रिपर्टआव बुंदों। गौरब गगैआ पाकिस्तानजों सोमोन्दो थानायनि सोमोन्दै एसआइटिआ गिबि मन्थ्रिनो मोनसे रिपर्ट गथायबाय। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला भारत बेरेखा खामानिखौ नायबिजिरनो थाखाय 17 फेब्रुवारियाव एसआइटि दादोंमोन। एसआइटिआ शेख आरो बिनि लोगोफोरनि भारत बेरेखा खामानिफोरनि सायाव नायबिजिरनायाव एसआइटिआ हादोरारि जारगोराथिखौ लोरबां खालामनायनि थांखिजों मोनसे खैसार खालामनायनि फोरमानफोरखौ बोखांनो हादों। बेनि अनगायैबो सासे संसदनि सोद्रोमानि बिसिया आली तौकी शेखनि भारत बेरेखा खामानिफोराव लोब्बा दं आरो पाकिस्ताननि नखर बिफाना सासे असमियानि एमपिखौ जर'खा खाबु होदोंमोन। बेजों लोगोसे सासे असमिया एमपिखौ पाकिस्तान दावबायनायनि खाबु होनाय जादोंमोन। बे बाथ्राखौ एसआइटिनि नायबिजिरनायावबो मख'नाय जादों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया रिपर्टखौ गुवारै नायबिजिरगोन आरो केबिनेटआव गथायगोन। हादोरसा केबिनेटआव सावरायनायनि उनाव गिबि मन्थ्रिया बे खारिथिखौ रायजो राजानो फोसावनाय जागोन होनना फोरमायदों। थांनाय साननि बेलासियाव क'क्राझार जिल्ला आक्रासुनि हेफाजाबजों अल कच राजबंसि फरायसा आफादा धुबुरीनि गलगन्ज ओनसोलाव मोनसे गिदिर हेंथा हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। अल कच राजबंसि फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला आक्रासुनि 100निबो बांसिन सोद्रोमाफ्रा बे रेलियाव बाहागो लादोंमोन आरो आसाम सोरखारनिफ्राय कच राजबंसि हारिनि सुबुंफोरनो थाबैनो अनुसूचित जनजातिनि मर्यादा होनांगौ होनना दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं अल कच राजबंसि फरायसा आफादनि हान्जा सुरनाया सोलिबाय थानाय समावनो पुलिसआ सोमावसारगिरिफोरनि सायाव लावथिजों गाग्लोबनो हुमखि होदोंमोन आरो माखासे पुलिसफोरा लावथि सिबनायाव माखासे हौवा आरो हिन्जावफ्रा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादोंमोन। अल कच राजबंसि फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला आक्रासुआ सोमावसारगिरिफोरनि सायाव पुलिसनि लावथिजों गाग्लोबजानाय बे मुगैथाव जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। ससियेल मिडियायाव गोसारदों सासे फावखुंग्रिनि थैनाय खौरां, जाय फावखुंग्रिनि मुङा काजल अग्रवाल। मख'नो गोनांदि समाजारि बिजोंनि गेजेरजों नंखाय खोथाजों बोलि जानांनाय रिपर्टआ गोबां सावरायजादों, जेराव काजल अग्रवालखौ थैबाय होननानै ससियेल मिडियायाव गोसारनाय नंखाय बाथ्राफोरा सोराङाव फैदों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला काजल अग्रवालखौ एक्सिडेन्टजों रुंसारि जादों होनना गोबां रोखा नङै रिपर्टफोरखौ अनलाइननि गेजेरजों एबा समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बिथांनि अनसायगिरि, बिथांनि मोजां मोनगिरि बिथांमोना सोमोनांदोंमोन आरो गोबां गोनो गोथो थासारियाव फैदोंमोन। नाथाय बेफोर ससियेल मिडियायाव गोसारनाय एबा सावरायजानाय बाथ्राफोरा गासिबो नंखाय, जेराव फावखुंग्रिया जेबो जाब्रबथायजों मोगा मोगि जानाङाखै आरो रुंसारिबो जायाखै होनना रिपर्टआव बुंदों। बिश्वनाथ जिल्लानि हेलेम पुलिस थानानि दैदेननायाव मंगलबारखालि लामा रैखाथि सांग्रांथि जथुमा खुंफुंनाय जादों। बे सांग्रांथि जथुमाखौ बर' गाबारि ओनसोलाव थानाय मध्य चिदुवार गोजौ गेजेर फरायसालिनि फरायसालिफोरनि थाखाय खुंनाय जायो, जेराव हेलेम पुलिस थानानि पुलिस अफिसार पंकज सिदलाया हाबाफारिखौ दैदेनदोंमोन आरो बे मेलाव लेङाइ पुलिस सुपारिनटेन्डेन्ट, गाहाय मावख' देबश्री चौधुरी आरो महकुमा पुलिस अफिसार रिकिराज दलाकापुजों लोगोसे माखासे मावख'गिरिफ्रा बाहागो लानानै लामा रैखाथि सांग्रांथिनि सायाव बिबुंथि खालामो। बे सांग्रांथि मेलाव फरायसाफोरनो ट्रेफिक आयेन, गारि सालायनायनि नेम, हादोरारि राजालामायाव थांलाय फैलाय खालामनाय समाव नांगौ सांग्रांथि आरो नेम खान्थिफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायथि होनाय जायो। जाब्रबथायखौ होबथानो थाखाय हेलेम पुलिसआ लानाय बे सांग्रांथि हाबाफारिखौ ओनसोलनि सुबुंफोरा बाख्नायदों। पुलिस अफिसार पंकज सिदलाय बिथाङा लामा रैखाथि सांग्रांथि जथुमाखौ जाफुंसार खालामनायाव बिहोमा होनायनि थाखाय मध्य चिदजुवार गोजौ गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बिथांखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। जथुमानि समाव सावरायजानाय आयदाफोरखौ गावबा गावनि गामिफोरनो फोरमायनो थांखि लानाय जादों। थारैनो बिटिसिआव बिसायख'थिनि दुंहाव थासारि जागायबाय नामा? बे खेबाव सोमजिदों बिटिसिनि मोननै रिजनेल पार्टिनि गेजेराव दाङाबाजि। खौराङाव मख'नाय बादियै मिथिनो मोननाय जादों दि 11 नं बावखुंग्रि बियाबनि नायगावनि बिपिएफ इउथ अफिसखौ थांनाय हराव एबा मैयानि हराव इउपिपिएलनि माखासे गुन्दागिरिफोरा गाग्लोबनानै बुफाय बुसि खालामदों। बेनि उनावबो फिन आरोबाव बिपिएफनि जै बुंनानै इउपिपिएलनि गारिखौ बुख्रुबदों।
मिथिनो मोननाय बायदिब्ला बावखुंग्रि बियाबाव BPFनि खमैबो गं 20 आरो 25सो गारि लानानै आरो जायगानि लाइमोन दुथांफोरा UPPLनि गारिखौ बुख्रुबनानै दावराव खालामो एबा दुंहाव थासारिखौ लाबोयो। बेराफारसेथिं खौरां मोनबावनाय बायदिब्ला UPPLनि सोद्रोमाफोरा माखासे जोखोम जादों, जायनि जाहोनाव फाहामथाय लागासिनो दं। थारैनो बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोंनि बर'फ्रा मानो गावजों गावनो नायलायनो हायै एना एनि जाबाय थायो। राजखान्थि बिथिंखौ लानानै बेबादि इनाय हाबा मावनाया हारिनि थाखाय खहा दं। मानोना बुहुमनि बर'फोरा जाय जायगायाव थादों, जाय ओनसोलाव रायजो जानानै थादों, बेयाव बर'नि गावनि आंगो राव हारिमु, गाननाय जोमनाय, आसार खान्थिजों आबुं जानानै थानाय बर' हारि। बर'आ गावनि थैजों बर' हारि महरै सिनायजानाय। बर'नाव गुबुन हारिनि थै गैया, बर'निनो थै दं। नाथाय जों मानो खौसे नङा? मानो गुबुन हारिफोर बायदि खौसे नङा? मानो गावजों गाव एना एनि? जों राजखान्थि फोथाराव आलादाब्लाबो हारि हिसाबै जों खौसेया थानांगोन एबा खौसेथिया जोंनियाव थानांगोन। थांनाय सानसे सिगां जनता भवनाव सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिफोरखौ लाफानानै एबसुजों मोनसे सावराय जथुमा जालाङो। BTRनि बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिनि लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ खोथा होदों। बर' बिजोंनि फोरोंगिरिफोर थिसननो थाखाय थाबैनो बर' बिजोंनि जर'खा टेट आनजाद खुंनाय जागोन होननानै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ फोरमायथिदों। 85% भारतारि कम्पानिफोरा गावसोरनि मावख'फोरखौ फेहेरनो बिथांखि लादों। बावैसो फोसावजानाय मोनसे फोरमायथियाव बे खौरांखौ मोननाय जादों। रिपर्टआव बेखौबो बुंनाय जादों दि फैबाय थानाय बोसोरनैयाव मावख'फोर गायसननो थाखाय मोजाङै साखाफारा जायगाफोरनि गोनांथिया बांगोन। रिपर्टआव मख'नाय जाबावदों दि बे जौगानाया नखरारि दारिमिन आरो फालांगियारि खोन्दोनि गोख्रों जौगानायजों मोनसे डिजिटाइलाइजेसननि थाखाय जानो हागौ। मख'नो गोनांबावदि 2024 मायथाइसिम जौगानायनि हारआ 74% जागोन होनना साननाय जादोंमोन आरो फैगौ बोसोरनैनि गेजेराव बे जौगानाया 85% बांगोन होननानै साननाय जादोंमोन, जेराव फैबाय थानाय बोसोरनैयाव गिदिर नोगोरफोरल' नङा, फिसा फिसा नोगोरफोरावबो नांगौ मावख'नि थावनिफोरनि गोनांथिया बांगोन। रिपर्टआव मख'नाय जादों दि बे जौगानाया हादोरनि गासै ओनसोलावनो समानथि जौगानायाव मदद होगोन। नेपालनि जेनेरेल जेट सोमावसारगिरिफ्रा बारग' गाहाय बिजिरगिरि सुशीला कार्कीखौ हादोरनि सासे PM महरै सायख'दों। गावनि गिनाय गैयै बिथोन आरो सोबख'नायनि हेंथायै गोख्रों गसंनायनि थाखाय मिथिजानाय सासे गोजौ थाखोनि मानगोनां सुबुं, कार्कीआ रोखा जायोब्ला नेपालनि गिबिसिन आइजो गाहाय मन्थ्रि जागोन। बिथांखौ 4,000निबो बांसिन लाइमोनफ्रा बाहागो लानानै मोनसे भार्चुएल मिटिंनि गेजेरजों सायख'दों, जाय हादोरखौ दानि खैफोदनि गेजेरजों दैदेननो थाखाय सासे आखा-फाखा दैदेनगिरि नागिरदों। नेपालाव सोलिबाय थानाय सोमावसारनाय आरो दावराव-दावसिनि गेजेराव कार्कीखौ थिसननायनि थिरांथा लादों, जाय जाख्ल'नाय आरो बाय भतीजाबादनि अजदजों सोमजिनाय जादों। थासारिया सोलाय-सोल' जानानै दं। नेपाल आर्मिया सामलायबाय थानाय गासै आब्रुथिखौ लाबोफिननो थाखाय खामानि मावगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।